सोरांबाय नामा? दसे उन्दुबावनि र'। दासो 5थाफोर जादों खोमा। दुरबल मोनसिदों, दसे उन्दुबाव थानोसै। दे आबै थाथ'दो, थांसै आङो। दे थां, हागौबा फै बे साननैसोनि गेजेरावनो। आंथ' निजा गारि थानायबा फैगौमोनानो र' बेलासे। गारिबो गैयाना, मालायनिसो लाबोदों आं गारिखौबो। दे गावनि सुबिदा हिसाबै फैबानो जाबाय। दे थांग्रोदो होमबा नोंसोरो, जोंफोरबो थांगासिनो नै। बियानि नोंबोलाय थानोनो हागौमोन माथो। थाथारदो नोंबो। अबाव हानोहाय, थानो हानाय नङा दे बियानि। बे गथ' सानैयाबो कलेजाव थाङो, बिसोराबो दखानाव फैनांगौना। ओंखाम संनायफोरा एसे माबा जाहैयो। फैगोन दे आङो खासनि सानसे सिगांनो फैगोन। दे आयै बारा सानबाय थानाङा आरो। जानांगौआ जालांबाय आरो। फैगोन दे आं साननैसोनि उनाव फैगोन। दे थाब फैबानो जाबाय। नोंसोरनो आरो सोरथो दंबावो। फैनानै जा हागौ मावफैबानो जाबाय। औ आबै दे थाथ'दो। दे आबौ थां मोजाङैनो थां। दासो फैबाय? औ दादै फैबाय र'। हामबाय दे, नोंसानावनो फैनो होननानै फैदोंमोन आं। बाजैयालाय माने बाखिफोरालाय अबावथो थाबोखो ने थाबोजोब्बाय बिसोरो? बेबायदिनोसै, सोरबा थाबोबाय सोरबा फैबाय। आं बाइकआवनो फैग्रोबाय आंजों आफाजों। अबाव नोंसा बाबायालाय? थाबोखाबाय बियो सकआवनो, साबि लांखादोंमोन दखानखौ खेवखासिगोननो। माबा आङो नोंसानाव बस्थासो नागिरनो फैदोंमोनलै, माइ बस्था। माइ बस्था दंना गैयाथाय आबैयासो मिथिगौलै, आइयासो। होमबालाय आयंआलाय माब्लाथो सफैगोन? सफैनाय माने बिसोरबो फैगोन होननानै बुंदोंमोन र' फिफलि गारियाव। आं फैग्रोबायना, दा मा मोनखोथाय बिसोरो। बे बस्थाखौ नांगौ जादोंमोनलै आंनो। माइ फाननो नागिरदों नामा दादै? फाननाय माने फाननाय बायदियानो रगथाल। बै मास्टार जे नार्जारि मास्टारा, बिसिना माइ नांगौनो, बेखौनो आं एसे फाननो नागिरदों। हाबिला बिमाय? औ बै हाबिला नामा? बे बिमाय लोङानो। मैया नोंसाखौ नागिरनानै फैदोंमोनलै, बे सिख्लाया हाबिलाया, बैयावनो लोगो मोन्दोंमोन आं। मा हाबिलाया नागिरना फैदोंमोन जोंहाखौ? थारमाने हाबिलाया फैबाय नामा? हाबिलाया फैबाय? नागिरना फैदोंमोन नोंसानाव बेग सेग लानानै। फैबाय खोमा होमबा बियो। हो? माने बे हाबिलाखौ क'क्राझाराव लाना थांदोंमोन ना बाबाया थै होनो, बेखौनो बुंदों आं। बेनिफ्रायनो फैनाय बायदि मोनदोंमोन आं, बेग सेग लानानै फैदोंमोन। बेनिफ्राय मा बुंबावनाय दादै? हाबिलाया मायबा सोंबावनो नामा? सोंनायाथ' जेबो सोङाखै, मानसिखौ माबा गाबां खुहां माबोरैबा टेनसनाव नुदोंमोन आं। गाबां दे खुहां? बस्थाखौलाय दालाय हरगोन ना हरला नोंलाय? बस्थाया थांनाय दादै नायहैनाय नोंनो। र' आं तालाखौ खेवना नायनि। आं साननाय बायदिनोथ' जायाखैथ'। जांग्रो दादैया बुंदों हाबिलाया मोखां सोमखेखे जानानै गाबां खुबां फैदोंमोन होननानै बेग लानानै। बेनि बिमानैया थानो होआखै खोमा, होखारहराखैथ' बेखौ इसिबां गोबाव थानायनि। जों नारखोजों आंजों बेखौनो रायज्लायखादोंमोन। बिमानैया राग जोंनानै होखारहरगोन होननानै बुंबाय थादोंमोन मानसिफोरनि सिगाङाव। नारखोआ बुंदोंमोन बेनो नङाथ', बेनो जायाखैथ'। दा सोंनोबा आं मा होनना सोंथांनो बिसिनियाव? आबैयाबो बुंदोंमोन बिसिनाव थांनाङा होननानै, मानोना बिनि बिमानैया गाख्र'ला गाख्र'सि गामियाव बेबायदिनो बाथ्राफोरखौ जानला मोनला बुंगासिनो होननानै। जोंहाखौसो बुंदोंनो हाबिलाखौ फानना फैबाय माबा फैबाय होननानै। आबैया थांनोबो होआखै आंखौ बिसिनियाव। थांनानै सोङोब्ला मा जागोन? ने आरो बिमानैया नांज्लाय खमज्लायसो खालायबावगोनबा? बिनि बिमानैयानो मानो इसेबां आखल गाज्रि जाखो? र' गामियाव ओंखारलांनि र', सोरनिबाफ्रायथ' मोनथिगोन। बिमा, माथो हाबिला फैदोंमोननो? सोर होनाय? माथो गामिनि मानसिफोरालाय बुंदों हाबिलाया फैबाय होननानै। फैदों होननानै बुंब्लाथ' बेसेबा नांलायनाय जागोन। थगायनि र'। फैदोंमोननो थर'। जोंहानाव हाबाखै मालाय, बै जानो गोनां हौवालानावसो थांदोंमोननो। मा? सोर जानो गोनां हौवा? दाबो मिथियाखै नोङो बेंगा? बिसोरा जाय लांदोंमोन बेखौ थै होननानै साइकेल मेकार लाङा, बिसोरनि फिसाज्लायानो माथो गोसथोयैनो माथो। मा? बे गुथाला? सोर बुंनाय नोंनि सिगाङावलाय? फाग्ला बुनाय बेंगासो नोङो, सारा गामियानो मोनथिगौ। नंगौ, बिदिब्लाथ' मोजाङानो, सेंग्रायाबो मोजाङानो। गुथाला मोजाङानो, मानसिया गेरेजावबो खामानि मावो, मोजाङानो जाबाय माथो। होमब्ला मा बिसिनाव दंहैयो नामा हाबिलाया? मा मिथिगौ आंलाय, सोरनाव दङ मोनथिया दे आं बेफोरखौ हले। जोंहानाव हले फैखायाखै। मानसिफोरा मालाय बिसोरनिफ्रायसो लामानिफ्राय ओंखारलांनाय नुदोंनो माथो सोरबा सोरबि।
बेग लानानै बिसिनावसो थांदों खोमा बेग लालायनानै बेग लालायना फैदोंब्लालाय क'क्राझारनिफ्राय जोंहानाव हाबलायाखै बिमायखौ बावगारबाय बिमानिखौ बावगारबाय हौवा मोननाय लोगो लोगोनो हौवालानावसो थांबाय खेबसेथ' फैनांगौमोन हाबिलाया मा मोनथिगौ बेफोरखौलाय जोंलाय खेबसे फैनांगौ खेबनै फैनांगौ मालाबा न' गोदान मोननांगौखाय न' गोदान मोनसिगोनखाय मालाय बावगारबाय आरो बिसिनाव थांदों नङाब्ला मानसिफोरा ओरैनो बुखिगोन नामा ओरैनो बुंगोन बिसिनिफ्राय ओंखारनाय बिसिनि न'निफ्राय ओंखारलांनाय नुदोंनो माथो बिसिनाव दङ रनाय आं फंबायमोननाव खबर लानो थांनि होनब्लालाय मानसिया दंहैना गैया बेखौनो एबा नों खर'नि खबर लानो थांलायनांगौ दंबालाय दङ आरो बेयाव थागोन आरो अबाव थागोन ओंखाम खुरना दोनदों माब्रै जाहैखा नङाबा मावजिफोरा जाहैबा खिन्थु आं खिन्थु संनो होफिनखाया मोनथिखा खिन्थु ना एवना दोनदों जाहैथां मावजिजों जाजाबा खिन्थु आं एवनाबो होखाला संनाबो होखाला मोनथिखा जाहैनोबो जायो माबोरै ओइ जागोन र' मेलेम गैयि हिनजाव बे गथ'खौ फैदों होननानै खोनादों दङना गैयाबा मानसिफ्रा नुदों होनदों मानसियाबो दङना गैया खबर लायनाङा नामा बे एसेबां गोजाननिफ्राय क'क्राझारनिफ्राय एसेबां समनि उनाव फैदों होननानै बुंदों फैदोंना फैयाखैबा खबर लाहैनाङा नामा आं थगायनायखौथ' मोजाङै थगायबाय र' फैयाखै होननानै फोथायखाबाय बियो सोरबा होखारनायखौ लामानिफ्राय होखारनायखौ नुवाबानो जाबाय होखारहरदों होनना मोनथिब्ला बे फाफ्लिवा बेसेबा नांजाखागोन ला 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 हा सोर बिलाय सोरबा बेबायदि गोग्लैनानै दङ ओइ आब' सानजौफु जाबाय नामा सोर नों आब' मा जायगा बे जारिपारा सोर नों आब' मा मुं नोंनिया आं हाबिला नोंलाय आगै मा खालायफैदों नों बेयाव हारसिं आं बेयाव झारु मारियो झारु एसेबां उन्दै गथ'आनो फराया नोङो फरायालै फरायबा अबाव मोनजागोन आं सानफ्रोमबो झारु मारि फैयो बेयाव फुङावनो आंनो दरमा होयो मासाव 2000 बेनिफ्राय मा जायगा बे माने बे मा दङ बेयाव मानसिनि न' नामा बेयो मानसि थायो नामा बेयाव बे अफिससो नोंनि मुङा मा आगै आंनि मुङा अख्रां आब' अख्रां बा मोजांथार ना माथो नों मानो उन्दुदोंमोन आब' बेयाव आङो मा बुंनो आगै आंहा उन्दुनो जायगा गैया न' गैया आंहा मावरिया बेसेबा गोजान थाबाय फैयै बेयाव सफैदों आं जायगाबो मिन्थिया जेबो मिन्थिया बेयाव उन्दुलांबाय बेनिफ्राय आंनि न'आव थांनो आब' नोंनि न' आब' आंनि न'आव थांनोबा आं हारसिंसो थायो हारसिं थायो नोंसिनि आइ आफायालाय आइ आफा गैला थांनाय बोसोराव दैबानायाव थैजोबदों मा आब' रिथिमायाबो थैदों आं हारसिंल' जाबाय रावबो गैला आं बेबायदि होननानै सानाखैमोन आगै आंहाबो रावबो गैया आगै फै आब' जोंहानाव थांसै नोंसानाव आं ओंखाम संनो जानो रोंथारा मोजाङै बेसेबां बोसोर जाखो नोङो बैसोआ बेसेबां नोंना 10 बोसोर जाबाय आं मा खालायनो बे गथ'आबो आं बायदि मावरिया अन्थावनो ओंखाम संनाबो जानो रोङानो बेजों बिनि न'आव थांनाया हामगोन नामा फै आब' फैना जोंहानाव थांनि आब' फै आब'नि गस्लाबो दङ जोंहानाव नों गाननो हागोन ओइ बाबु गुसाल बाबु औ रनाय बाबु रनाय हाबिला बिमायखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय र' बाबु मोनसे खोथा जाबायना औ मामोनबा माबा जोंहा फागिना हाबिलाया नोंसोरनाव हर थाफैदोंमोन नामा नोंसोरनाव थाफैनायमोन जोंहानावथ' फैयाखै दादै जोंहाबो रावबो गैयामोन ना न'आव बै आं दहायसो दादै सासेया बुंदोंमोन आंनि सिगाङाव हाबिलाया फैदोंमोन होननानै आं जेबोखौनो मिन्थिया हाबिलाया क'क्राझारनिफ्राय फैमारबाय नामा दादै हे नोंसानाव फैयाखै गैया जोंहानावथ' फैयाखै माने जोंफोर रावबो गैयानो जोंहा आबौ थैदोंना जों गासिबो थांजोबदों न'नि गासिबो न'आव रावबो गैया जोंहा आं नै दासो सफैदों फैयाखै जोंफोर आरो नोंसानावसो दं होननानै सानदों दहायलाय माथो हिन्जावालाय आंनालाय नोंसानावसो दं होननानै बुंदों जोंहानाव थागोन हाबिलाया गैया जोंहानाव गैया नोंसानाव फैमाराखै होनबा नोंसालाय मानसिफोरानो गैयाबालाय माबोरै फैनो होमब्लालाय हिन्जावालाय माथो बुंखो माथो नोंसानिफ्राय सोरबा ओंखारलांनाय नुदों
बेग लाना फैदोंमोन मायबा बेबायदिसो बुंदों। जोंहानाव फैदोंमोनसो ना मायो आंबो मिथिया। बे दादैया बुंदोंमोन आंखौ जोंहानाव माने जोंहाखौ सोंफैदोंमोन होननानै, नाथाय जोंहाबो रावबो गैयाना। दा होनबा हाबिलाखौ मोनाखै नामा? माने नोंसानाव थायाखै नामा हाबिलाया? गैयाथ' बाबु, हाबिलाया जोंहानाव गैया। नोंसानावबो गैयाबा जोंहानावबोथ' गैखाया, होमब्ला हाबिलायालाय अबाव थांगौ? औ, खोथाया गाज्रि जाबाय माथो। अबाव थांखौ हाबिलाया? बेथ' बेबायदि खालाया। आं आरो खोथाखौ मोजाङै मोनथियाखैयानो, दहाय फुङावसो मोनथिबाय। आरो हिन्जावआ बुंबाय नोंसानाव दं होननानै, माबा सोरबा नुदों होननानै, बेनिखायनो आं नोंसानावसो दं सानदों। खबर लायनोल' होननानैसो फैदोंमोन आङो। जोंहाथ' रावबोआनो गैखाया, दासो सफैबाय आङो। अबाव थांखो होमबा हाबिलाया? औ, बेबायदिथ' खालायनाङामोन बियो। फैबाबोथ' जोंहानावनो फैखायो। जोंहानावबो हाबासैना बियो। हिन्जावआ बुंदों नोंसानावसो फैदों होननानै, गामिनि हिन्जावफोरा नुदोंनो नोंसानावसो हाबदों माबादों होननानै थादों, बेफोरबायदिसो बुंदों। नङा, बेफोर गासै नंखायजोब। जोंहा रावबोआनो गैखाया। फैदोंमोनबाबो थांफिनबायसो नामा बे? थांदोंबाथ' थांदों, अबाव थांनो हागोन बियो? सोरबा दंबावो नामा आलासिफोर? आलासि माने बेबायदि आलासिथ' इसिबां गैयाबो, आरो जेसेबां दं बिसिनावथ' थांखाया बियो।